बे समाव फोसावनो जादों मोनसे गोजोनथाव खौरां आसामनि 4000 सरकारारि गोजौ फरायसालिफोरखौ गोदान सुबिदा होनानै दाफामफिनगोन फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबार फोरोंगिरि सानाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 4000 सरकारारि गोजौ फरायसालिफोरखौ दाफामफिननायाव 10,000 कोटी रां बाहायगोन आरो बे फरायसालि दाफामफिननाया बे बोसोरनि गेजेरावनो जागायगोन होननानै फोसावदों लोगोसेयैनो दाफामफिननाय फरायसालिफोराव गोदान खाबु महरै स्मार्ट क्लासरुम गर्ल्स कमन रूम आरो गुबुन मावथायनि सुबिदा खालामनाय जागोन होननानैबो फोसावदों सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोनाय आरो बेखौ गोदान आदब खायदाजों दैदेनलांनांगौ रायजो सरकारनि मावनांगौ बिबान होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबाराव फोरोंगिरि सानाव बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बुंथिदों बे समाव फोसावनो जादों मोनसे गोजोनथाव खौरां आसामनि 4000 सरकारारि गोजौ फरायसालिफोरखौ गोदान सुबिदा होनानै दाफामफिनगोन फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबार फोरोंगिरि सानाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 4000 सरकारारि गोजौ फरायसालिफोरखौ दाफामफिननायाव 10,000 कोटी रां बाहायगोन आरो बे फरायसालि दाफामफिननाया बे बोसोरनि गेजेरावनो जागायगोन होननानै फोसावदों लोगोसेयैनो दाफामफिननाय फरायसालिफोराव गोदान खाबु महरै स्मार्ट क्लासरुम गर्ल्स कमन रूम आरो गुबुन मावथायनि सुबिदा खालामनाय जागोन होननानैबो फोसावदों सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोनाय आरो बेखौ गोदान आदब खायदाजों दैदेनलांनांगौ रायजो सरकारनि मावनांगौ बिबान होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबाराव फोरोंगिरि सानाव बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बुंथिदों শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহলে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ